wearing this bhagna. Thank you. Where are you from? I'm from Udalguri. Udalguri district, na? नाम बताइए। सुजाता भट्टराय। सुजाता भट्टराय। कौन सा ट्राइब का है? I'm नेपाली girl. नेपाली गर्ल ना? अच्छा लगा, बहुत अच्छा लगा हमारा। Hello everyone. दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरलायबाय आरो मा सरस्वतीनि बयनिसिमबो खुलुमनाय मोजां मोननाय जासिहरबाय। आङो दा दंफैयो गामियावनो। गोदो आं फरायनाय एलपि स्कुलाव आरोना। ओमफ्राय दिनैथ' सरस्वती फुजा होनो नागिरदों। आं होनाय नङा, होगासिनो आरो। ओमफ्राय दा एलपि स्कुलनाबो गोदोनि जोंनि मास्टारा रावबो गैला। गोदान जाजोब्बाय आरो फ्रायानो सिनायलायला। ओमफ्राय बे एलपि स्कुल आं फरायनायखौ गोदो आं फरायनायखौ एसे देखायनोसै लोगोफोर नायबानो जाबाय माबायदि जाखो। सिगांथ' बारा मोजां नङामोन, दासो बानायजोब्बाय आरो साजायजोब्बाय आरो नायबानो जाबाय। बेखौनो ससेब्लाबो देखायनो नाजानोसै लोगोफोर। क्लासरुम बेनोसै। सिगांथ' जोंनि समाव बिदि डेस्क गैलायबावामोन। हायावसो प्लास्टिक बनानै फरायनो मोनबोदोंमोन। दा बिराद मोजां मोजां आखिनानै सावगारि आखिनानै दोननाय दं आरो नायबानो जाबाय। बिराद समायना समायना आखिनानै दोनदों। एसामिस मिडियामबो दङ जोंनियाव। बर' एसामिस बावहायनो हलसोखा। बायह्रानिफ्राय नायदो बेनोसै आरोना लोगोफोर। सिगां बाव नङामोन, बैयावसोमोन स्कुला। दा ओरैजों लाबोबाय आरो ओरैजों संगासिनो दिनैनि जानाय खिस्रि लाब्रा। ओरै सरस्वतीनि आवाथि सावनो नागिरदों। गोसोमफोरजोब जोंना गामियावनो, बर'फ्रानो बारा गैखाया। मोसानो नागिरदों दा? जोंना गामियावहाय नै फुरा मावखुजोबखायो हारसिङैनो, रावखौबो नाङा। जोंना गोसोमफोरजोब फुरा गामियाव। दादा फुजा দিব ना? দিব। मा बोर बिगोन नोंसोर दे बुंलाय। मानो? हा? मा बोर बिगोन? लेखा रोंनायनि। मोजां मोजां बोर बिदे, साख्रि मोननायनि। लाब्रा जाजेनबाय, ओरैजों खिस्रि बरिया। होयै जोबनानै थांबाय जोंना। आं मोनसे कुइसन सोंनि नै,
दा फरायसाफ्राथ' माबानि नङा खोनासंल' नों दा फरायसाफ्राथ' मालाय बिजाब फरायनायनि माबानि बोर बियो ओमफ्राय नोंहाथ' दा बिदिथ' बोर बिला दा मानि बोर बियो नों खोन्था मोजां र' सिख्लाबो दंबावो सिख्लाफोरनाव सोंबावसै आं नै ओरै फै नानु गासिबो फैजोबदो रा बे दाथ' सरस्वती फुजाया जोब्बाय नालाय मानि बोर बिखो एसे खोन्थालाय जोंनाथ' दा फरायनायनि बिला नालाय जोंना मानो बियो दा जोंना मोजाङै मोजां थानायनिब्रा थाब फैनो रोङैनि थाब फैनो रोङैनि औ 100 बोसोरसो जोरला लागोनखौ 160 बोसोर थिगानो दं मोजां दाथ' फुजाया जोब्बाय खिस्रि जानाय लाहार फाहार मोजां फुरा खिस्रि जानायनि लाहार फाहार जोबोरै जोंना जासिगोन मोनजोबखाबायबो साहा लोंग्रोनोसै साहा मुरि नोंनि गोखाखौ बोरै नुहरनांगौ ओरैनो मा बोर बिखो माबायाव पास जानायनि एबार मा होगोन नोंहा सिय' एसे फाइनाल होगोन ना मोजां फंबायमोन गामिनि जोंना मिसा दख'ना गाननानै फैदों आरो मिस मेरा यूट्यूब चैनल है और हमारा गांव का मिस नया ना और हमारा बोरो ट्रेडिशनल का ड्रेस इनके कैसे फील कर रहा है I am feeling very good wearing this Rafna. Thank you. Where are you from? I'm from Udalguri. उदालगुरी डिस्ट्रिक्ट ना या कुसुगांव मालभोग एलपी स्कूल में हमारा गांव में टीचर करता है और नाम बता सकता है यार सुजाता फतराय कौन सा ट्राइब का है I am Nepali girl. नेपाली गर्ल ना Yes. अच्छा लगा बहुत अच्छा लगा हमारा बोरो ट्रेडिशनल ड्रेस थैंक यू दा उदालगुरिनिनो मिसा ओमफ्राय जोंनि गामियावनो टिचार मावफैबाय ओमफ्राय बिराद मोजां मोनोनो जोंनि बर' ट्रेडिशनेलखौ गाननानै फैदों फुजा होफैदों मोजां प्रसादबो मोनजायो दा जाखांना फैबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव थुलाबायनानै होलाजोब बावनो फोजोबबाय लोगोफोर